खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरनि सिगां दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आङो फैया सानदोंमोन नाथाय आङो एसे गोसोआव दुखु मोनदों आरोना ओंखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैबाय निश्चय नोंथांमोनहा भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय आं मानि सायाव रायलायगोन दा नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो खावलायनायदों अन्नानै भिडिअखौ हायोबा जोबजासे नायगोन जोबजासे नायखांनायनि उनावहाय नोंथांमोना मा कमेन्ट होयो मा कमेन्ट होआ बे नोंसिनि सायाव सोनारबाय आरोना जेखौ आं आंनि खुर गोसोजों मोनदांदों आं बेखौनो दिनै होनो नागिरदों दाखालि बेयो जाहैबाय मा इउटुबावहाय मोनसे बेयो सोलिगासिनो दङ ट्रेन्डिं बेयो मोनसे इस्यु बियो बावहाय दाखालि एसे बावैसो सिगां जों नुदों जे मा एनिथिं एमजे फंबायखौहाय केस होनाय मोनसे बड' वमेन्स राइटार एस'सिएसन बे आफादनिफ्राय बिथांमोनहा एनिथिं एमजे फंबायखौ केस होदोंमोन बावहाय मानोना केस होनाया बेनो जे मा मानहानि खालामनायनि थाखाय केस होदोंमोन आरो बावहाय आङो फिल खालामदों आं बिराद माबा खालामदोंमोन आङो नुदों मानोना बेवहाय एसे एनिथिं एमजे फंबायनि एसे भुल दंमारो आरो दा जेखियानो जाया मानो भुलाथ' जाखाबाय ओमफ्राय केसबो होलायनाय जाबाय दा बे केस होलायनाय बेलायावहाय आङो एनिथिं एमजे फंबायखौ आं मोनसेल' खामानि मावजानो लुगैदोंमोन आरोना इउटुबनि गेजेरजोंब्लाबो बियो माने आखाइ खबजबनानै निमाहा बिनांगौमोन आरोना नाथाय आं बेबायदि भिडिअ बानायगोन होननानै आं फंबायनिफ्राय आसा खालामबाय थादोंमोन नाथाय फंबाया दिनैसिमबो बेबायदि भिडिअ लाबोआखै आङो ओरैबायदि मोनसे भिडिअ नुनायाव आं बेखौ एसे दुखु मोनदोंमोन आरो फार्स्ट टाइमाव जेब्लानाखि फंबाया मोनसे भिडिअ होदोंमोन जेब्लानाखि केस होदों अब्ला बियो होनदोंमोन माने आं सानोसोमोन मालाबा जेनेबा जेल जानायनिबो एक्सपिरियेन्स लानांगौ होननाय मोनसे भिडिअ नुबाय आं बिदि होननायखौ बेखौ एसे दुखु मोनदों आरो केस होखालि मानो बिदि होलायखोलि फंबाया आं सानदों आरोना मानोना बे बाथ्राखौ बुंनो नाङामोन ओमफ्राय बिनि उनाव जेब्लानाखि जाहैबाय दुखुनि भिडिअ फैबाय दाना जे आं सानोसोमोन मालाबा मानसिया मानो थाखाय गाव सुइसाइड खालामो होननानै बे भिडिअखौ नुफिनलायबाय आङो मानो बिदि बुंबाय थाखो आं सानबाय बेनि उनाव जों मिथिबाय दायो बिथाङा दाना डनेसन बिनायनि मोनसे भिडिअ बानायबाय केसआथ' गिदिर जाबाय होननानै ओमफ्राय आंनो जा हायो डनेसन खालामदो होननानै बिथाङा इउटुबाव डनेसन बिबाय आं आसरित सानबाय आरोना मानोना सोर मानियै दङ मानिखायो निस्सय मानोना मानि थाया आरो केस होग्राफ्राव मानिखागौ जुदि नोङो सिं जानानैब्लाबो जेन'बा नोङो गोरोन्थि मावफ्लांबायबाथ' जायनाखि गोरोन्थि मावो बिसोरथ' नों निमाहा बिखानांगोन निमाहा बिजायाबालाय मा जानो निमाहा बिजायाबाथ' नोंखौ जेनेबा मा होनना बुङो अहंखारसो साननानै लागोन ना दा बिनि गेजेरावहाय एसे प्रब्लेम फैदों आरो आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों मानोना आं बेखाय एनिथिं एमजेखौहाय आं सैया नायनो बायो आं बे खोथा लानानै आङो बुङाखै दे मानोना आङो गासैबो इउटुबारफोरखौ आं रावखौबो सैयो नङा आं गासिबो इउटुबारफोरखौ आं मोजां मोनो मानोना गासिबो गावबा गाव टेलेन्टजों गावबा गाव कन्टेन्ट लानानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि समाजावहाय जोंनि बर' हारिनो माखासे कन्ट्रिबिउसन होगासिनो दङ बेखौ आं मानियो आं रावखौ बयखौबो वेलकाम खालामो ओमफ्राय आं मोनसे भिडिअ नुदों फंबाय फ्रान्जलाव आं मोनसे भिडिअ नुदों आरोना बिराजाजों फन रायलायनानै सोंखरलायनाय बे एनिथिं एमजे फंबायनि केसनि सोमोन्दै बाहायथ' बिराजा आदायाथ' होनदों केसा गिदिर नङा बेयो जाहैबाय मा बियो होनदों डनेसन खांनायखौ स्टप खालामनांगौ बे फंबाया खांनो मोना मानोना बेयो बिराद माने इजि केस आरो बे केसखौ नांनो थाखाय जुदि उथायाबा आदा बिराजायानो लाखाबाय दायथ'खौ 10,000सो खरसा थांगोन होननानै बुंदों आरो बेखौ गावनो होगोन स' बेबायदि अननाय जोंनो माबायदि नांगौ स' बेबायदि मददखौ जों नांगौ जायोबा जेनेबा जों गासैबो जेनेबा जों जुदि इउनिटियाव थालायोबा खौसेयाव जुदि जों जालायनो हायोबा जों गासैबो इउटुबारफ्रानो जों ज' जानानै बे खामानिखौ जों मावनो हायोना मानो हाया दा जुदि जोङो एनिथिं एमजे फंबायनिफ्राय जों मोनसे जुदि बाथ्रा मोनाबा एनिथिं एमजे फंबाया जुदि फंसेबो जुदि इउटुबाव जुदि फैनानै जुदि आखाइ खबजोबनानै जुदि मेडामखौ जुदि माने रिकुवेस्ट खालामाबा खावलायाबा आंनो गोरोन्थि जाबाय होननानै गावनिखौ भुलखौ जुदि सिखार जानांगोन ना फंबाय आं नोंखौ गोरबोनिफ्राय खावलायदों अन्नानै नोङो खेबसे निमाहा बिनायनि भिडिअ मोनसे खालामदो आं नेबाय थादोंमोन नोंनि निमाहा बिनायनि भिडिअखौ लाबोगोन होननानै नाथाय नोंनि निमाहा बिनायनि भिडिअखौ आं दासिमबो नुवाखै ओंखायनो आं नोंखौ खावलायदों फंबाय अन्नानै निमाहा बिनायनि मोनसे भिडिअ नों खालाम मेडाम मोना निस्सय गनायगोन मानोना आङो गोबां माखासे फोथायथाव सुबुंनिफ्राय आं मिथिनो मोन्दों जुदि फंबाया निमाहा बिनायनि भिडिअ बानायोबा निस्सय बिसोर माने केसखौ उइद्र' खालामनो हागौ दा केसआ जाहैबाय मा नोंनि थाखायसो एसे माने लेन्डि जालांबाय दाना गोलाव जाबाय मानोना नोंनो जेनेबा बै समावनो थाबै नों निमाहा बिनायनि माने भिडिअ बानायनांगौमोन नाथाय नों निमाहा बिनायनि सोलाय माबासो बुंबाय दस्रासो बाथ्रा जावनायसो बाथ्रा बुंलांबाय बिदिथ' नङाना दा बेबायदिबा जों बोरै
जों इउटुबारफोरनि गेजेराव जों इउटुबारफोरखौ सोर जेनेबा जोंनि हारियावहाय सोर सनमान होनो सासे इउटुबारनि थाखाय जुदि गासिबो इउटुबारफ्रा बदनाम जायोबा मारै जानो दिनै निसय नुखाबाय नोंथांमोना नुखाबाय आं फंबाय मेहेरनि भिडिअ'आवबो आङो नुदों मैया नुदों आङो ओमफ्राय बे बाथ्रा सैथो दै आङो क'क्राझाराव थांदोंमोन आंथ' जों नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेनेबा जों दा माबायदि खामानि मावगासिनो दङ थाङो लामायाव लोगो मा होनना बुङो नै बिटिआर इनफो फैदों ओइ बोरै जाखोलै बाहायनो माथो नोंसिना इउटुबारफ्रा मा बिदि केस होलायनाय जाखोलै माबायदि मालाव नायदोंलै बेबायदि दाना खोथा होनबाय मा आंथ' दुखु मोनबायना हाब मारै बुंखो आं मा रिप्लाय होगोन दाना आं ओरै बुंबा माबा मोनसे बुंबा माने थे जागोन नामा बिदि मोनसे खोथा फैबाय ओंखायनो आङो जेबो बाथ्राखौ बिथांमोननि सिगाङाव रिप्लाय होआसै माथो खालामबावनो आं बे मोनसे खोथाखौ होनबाय बुहुला जाबाय नालाय आं बे खोथाखौ होनांगौ जादों आरो जेरावखि थाङा बिदिनो रायलायो इउटुबार एनिथिं एमजे फंबाय इउटुबारा केस होजाबायनो आरो नै गोदान होजालायबायनो दा बेबायदियाव बेनो स' बेनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव माने गासै इउटुबारफोरनि गेजेरावहाय क'पारेसन मददआ गोनांथिया बे निसय नांगौ आरो ना बेखौ जेनेबा गासैबो जेनेबा इउटुबारफ्राबो सारिजारि खालामनानै नायनो हायो सोरबा मा बुहुल मावफ्लांखो ना माखो बुहुल मावफ्लांदोंबाथ' बुहुल मावाखै होनना लाबाथ' मारै सोर मदद खालामनाय नङाना ओंखायनो आङो बेखौल' आंनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों आङो खावलायहरबाय फंबाय एनिथिं एमजे फंबाय नोङो अननानै मोनसे थाबैनो नोङो निमाहा बिनायनि भिडिअ' मोनसे बानायदो ओमफ्राय अब्लानो जोङो बेखौ मिथिगोन जों बयबो शेयार खालामनानै होगोन माने नों अननानै जेन' बेफोरनिफ्राय जों अलखदनिफ्राय बासायनो हायो आं बेखिनिखौ दिनै फंबायनिसिम खावलायहरबाय आंनि बे भिडिअ'नि थ्रुयैहाय मानोना दिनै गासैबो इउटुबारफ्रा लुगैदों गासैबो रायजो राजाफ्रा लुगैदों माने नोंखौ जे नुखादों जेबा दाया नोंनिनो दङ होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय थादों दिनै बे सासे माने बिमाजों समान माने बिमाखौ दिनै मानो बेबायदि मानहानि खालामनांगौ जुदि बियो होथारोबा गावनि मोजां मोननाय सासे सिख्लानि फट'खौ थख' होनांगौमोन बियो मानोना थख' मोनसे फट' होनो हायोमोन बियो मानो गासिबो ग्रुपाव होनानै कनफिउजन खालामदों बेबायदि होननानैबो माखासे मानसिफ्रा बुंदों ओंखायनो आङो एसे सानबाबो सानख'नो हायाखै भिडिअखौ लाबोना लाबोआ सानदोंमोन आङो खिन्थु आङो दिनै लाबोनो गोनां जाना फैबाय दिनै नोंखौबो आंखौ मिन्थिनो मोन्दों जे नोंखौ गोबां माखासे मानसिफ्रा कमेन्टबो हरदों जे नोङो थाबैनो निमाहा बिनायनि भिडिअ लानानै फै होननानै सोरबा फनजों बुंहरदों नाथाय नों फन रिसिभ खालामा होननानै बुंदों ओंखायनो आङो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय फंबाय एनिथिं एमजे अननानै नोंसोरो थाबैनो फंबाय एनिथिं एमजे नोङो अननानै थाबैनो बेबायदि निमाहा बिनायनि सायाव भिडिअखौ लाबो आरो आं बुंगोन गासैबो नायगिरि रायजो राजा जायफोरनाखि साबसक्राइबार बा एनिथिं एमजेनि जायफोरनाखि साबसक्राइबार एबा फल'वारफोर नोंथांमोनहाबो एसे एनिथिं एमजे फंबायखौ निमाहा बिनो एसे खावलायहरनांगोन जायफोर जुदि बे भिडिअखौ नायफ्लांबायबा नोंगौ जोङो अबेबा मोनसे जोंनो नेगेटिभ जों माबायावहाय जों थुलुंगा होनो नाङा मानसिफोरखौ जेनेबा जों बुजिलायनांगौ भुला बयहाबो जाखायो आंबो जायो सोरबाबो जायो बाट भुलखौ मावदोंना मावाखै नों बेखौ खुद गावनो रियेलाइज जाग्रोनांगौ आरो ना गावनो बुजिनो होननानै हमस'नो हानानै बे गोरोन्थिनिफ्राय जों गावखौ सुद्रायना लानो सोलोंनांगौ बेसो मानसिनि गुबै आखुआ बेनो भुलखौ जुदि नुखानानैबो गावनो मावखाथारनानैबाबो जुदि आं भुल मावाखै होननानै जुदि होनोबा बे बिराद उसुबिदा जायो आरो मानोना बयबो नुखाबाय दिनै गासिबो होनखाबाय हल दिनै रायजो राजाफ्रानो बुंदों दे गोरोन्थिया एनिथिं एमजे फंबाया जामारदों होननानै मानोना गोरोन्थिखौथ' मावो नालाय दा गोरोन्थिनि गेजेरावहाय जोङो निमाहा बिदो ओमफ्राय आंबो दिनै खावलायबाय अननानै थाबैनो बे भिडिअ निमाहा बिनायनि भिडिअ मोनसे लाबो दिनै नों फंबायनि निमाहा बिनायनि भिडिअखौ आं दिनैसिम नायनो लुगैबाबो नुनो मोनाखै आं नेबाय थादोंमोन दा नुयैनि खारनावनो आं जोंनि बे भिडिअखौ आङो लानानै फैनांगौ जाबाय आरोखि ओंखायनो आङो गोरबोनिफ्राय खावलायदों फंबाय एनिथिं एमजे नोङो अननानै बे भिडिअखौ लाना फै निमाहा बिनायनि बेबायदि होननानै नङा दे आं नोंखौ दिनै दुखु मोन्दों आं नोंखौ दिनै गाज्रि मोन्दों आं नोंखौ दिनै सैया बे नङा आं दहाय सिगाङावनो बुंखादों आं गासैबो इउटुबारफोरखौ आं मानियो आं वेलकाम खालामो गावबागाव टेलेन्टखौ लानानै खामानि मावगासिनो दङ समाजनो जोंनि बर' समाजनि थाखाय माबा मोनसे बाहानदारि होलांनो थाखाय दिनै बिथांमोना खामानि मावदों माबा मोनसे नोंथांमोननि भिडिअ नायनानैबाबोथ' सोरबा माबा मिथिनो मोन्दों सोरबा बबेबा मोनसे नुयै बुस्थुखौबो नुनो मोन्दों रोंगौथिखौ एसेबाबो लानो हादों ओंखायनो गासैबो इउटुबारफोरखौ आं एक्सेप्ट खालामो आं गनायो बेबायदि मोनसे गोदान मोनसे बेबायदि गोरा माने सानस्रिजों आरो गोथौ सानस्रिजों साफ्रोमबो इउटुबारफ्रा मावलांनो हाथों आरो समाजाव खहा जानाय बायदि जेन' बाथ्राफोरखौ जों जेन' रावबो रायलायलाया इउटुबफ्राव माबाफ्राव इउटुबफ्राव जेन' रायलायलाया जों मोजां मोनसे माने खामानि मावलायनानै जोंनि हारिखौ एबा जोंनि समाजखौ गोजौ फारसे बयनिसिमबो गेजेराव दिन्थिनानै होनो हायो नामा जों बेखौसो नाजानांगोन ओंखायनो आं खावलायबाय फंबाया अननानै थाबैनो निमाहा बिनायनि भिडिअखौ लाबोनांगौ मानोना निमाहा बिनायनि सोलायै जे नोङो दे दिनैसिमबो आदा बिराजाखौ थेंक्स जासियाखै
बिदि भिडिअखौ दासिमबो नुवाखै आङो मानोना बियो नोंखौ सापर्ट खालामबाय नों वेलकाम खालामनांगौमोन नोङो गनायनानै लानानै बेखौ थेंक्स जासिनांगौ बेखौनो जासियाखिसै ओमफ्राय नोङो बायदिसो खोथा बुंबाय थादों ओंखायनो आं बेखौ एसे माने उसुबिदा मोनदों आरो बिदि बुंनो नाङामोन बिदिबा बोरै मानसिया अननो बिदिबा बोरै मानसिफ्रा नोंखौ मदद खालामनो बेबायदि जायोना न'आव दाउट साफा सानैया नोंखौ मदद खालामनांगौ नाथाय हल इन्डिया जोंनि पाब्लिकआ नोंखौ मदद खालामनाय नङा जायखौ नुनानै जुदि नों गंग्लायनानै लायाबा नोंखौथ' माबा मोनसे होखागोन ना बे आरो जेदि गोसोजों बे गथ'आ जुजिदों होननानै बुंखागोन आरो रायजो राजाफ्रा दा बे जादों आरो ओंखायनो आङो नोंखौ आंनि असे फंबाय साननानै आरो बर'नि इउटुबार सासे दा बेखौ आङो गनायनानै लानानै आं बे खामानिखौल' मावजानो थाखाय आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायनाय जाबाय आरोखि प्लिज अन्नानै एनिथिं गेमजे नों बेनि सायाव मोनसे भिडिअ लाबा निमाहा बिनायनि भिडिअ लाबा अब्लानो साक्सेस जागोन थेंक इउ